लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा रायज्लायनो नागिरदों। राइट सिचुएशनजों गोरोबनानै बाथ्राफोरखौ बुङोबाथाय साबसिन बुजियो आरोखि। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नुबाय थायो, आगोलबो नुदोंमोन, दाबो नुगासिनो आरो इयुनावबो नुबाय थागोन। खिन्थु जोङो मानसिफ्रा, कमन पिपोलफ्रा, रायजोफ्रा बे मेगनजों नुखानाय डाइरेक्ट किसुमान खामानिफोरनिफ्राय, बाथ्राफोरनिफ्राय, नुथायफोरनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ सोलोङा। नुबाय थायो, खोनाबाय थायो, मिन्थिबाय थायो, नाथाय गाव जेब्ला मावनायनि सम सफैयो अब्ला बे खामानिफोरखौ जोङो गोसोआव लानानै मावनो रोङा आरोखि। बे जाबाय मा नोंथांमोना नुदों, बे पलिटिशियानफ्रा, माखासे राजखान्थिगिरिफ्रा मोनसे हानजानिफ्राय गुबुन मोनसे हानजा, गुबुन मोनसे हानजानिफ्राय आरोबाव गुबुन मोनसे हानजा, बेबायदि बारस्लायनायफोरखौ जोङो नुबाय थायो। हाई लेभेलनि पलिटिशियानफ्रा मोनसे हानजानिफ्राय गुबुन मोनसे हानजायाव थांनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। आरो बे लिडारफ्रानो इलेक्शननि समाव बिराद उत्तेजना खालामनो थाखाय माखासे लिडारफोरखौ नुनो मोनो। बिराद सासेया गुबुन सासेजों हिउमिलिएटिं खालामलायनाय, थाट्टा खालामलायनाय, नासयलायनाय बाथ्राफोरखौ जोङो लिडारफोरनिफ्राय खोनायो। आरो रायजोफोरखौ बे लिडारफ्रानो मटिभेट खालामो। उमुखा गाज्रि, आमुखा ओरैबायदि, तामुखा ओरैबायदि, जों ओरैसो मावनांगौ, थोरैसो मावनांगौ। जाय पार्टिखौ बियो रायदोंमोन, बेबायदि पार्टियावनो बियो हाबनायखौ नोंथांमोना नुगोन। जायखिजाया पार्टि, आं माबा मोनसे पार्टिकुलार पार्टिनि बाथ्रा बुङाखै, जायखिजाया पार्टियावनो जायखिजाया पलिटिशियाना थांलाय फैलाय, बारस्लायलाय बुस्लायलाय खालामनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। ओंखायनो पार्टिया जेबो बाथ्रा नङा। बियो पार्टिया नोङो जेरावबो थानो हायो। जोङो एखे मानसियानो जोब। गाबोन सोरबा सासे मानसिया इउपिपिएल, बियो बिजेपि, पिपिएफ थांनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। दिनै सोरबा सासे मानसिया बिपिएफ, बिजेपि, इउपिपिएलआव गाबोन समफोर फैगोना, बेयो जेबो गिदिर बाथ्रा नङा। बारस्लाय बुस्लाय खालामबाय थानो हाखागोन पलिटिशियान लिडारफ्रा। पार्टिया ओंखायनो मोनसे मुंल'सो बियो। जों मानसिफ्रा गासिबो एखे जोब। नोङो जि पार्टियाव थाया मानो, नोंनि केरेक्टारा मोजांबा, नोंनि जुदि हारिनि फारसे, जायगानि फारसे, ओनसोलनि फारसे, रायजो आरो हादोरनि फारसे जौगानायनि खामानि मावनो जुदि नोंनि माथाया थिनोब्ला, नोंनि सेन्टिमेन्टआ जुदि खामानि मावनायनि फारसे दङब्ला, नोङो जि पार्टियाव थाया मानो नोङो खामानि मावखागोन। बिपिएफ, बिजेपि, सिपिएम, कंग्रेस, नों जियावनो थाया मानो, नोंनि साननाय, नोंनि नलेजआ जुदि मोजां गाज्रिखौ बिजिरनो हायोब्ला, नोंनि साननाया, नोंनि हनाया, सिन्ताधाराया जुदि ओनसोलनि, रायजोनि, हादोरनि जौगानायनि जुदि खामानि मावनो लुबैयोब्ला, नोङो जि पार्टियाव थाया मानो नों खामानि मावखागोन। नाथाय आं बुंनो गोनाङा बे नङा। आं बुंनो गोनाङा नैबेसो, जोंनि फिसा फिसा रायजोफ्रा इलेक्शननि समायाव मानो बुदलायो, मानो होसोलायो, मानो गामियाव थांनानै मिटिं खालामलायनानै दाङाबाजि जाना नांलायो, खमलायो आरो बुदलायनो नागिरो। बे बिराद लासिं सिंनि बाथ्रा। नोंनि लिडारफ्रानो, जाय मानसिफ्रा बे गामिफोराव मिटिं खालामलाबायनानै बुला बुसि खालामो, इलेक्शननि समाव नुखायो माखासे मानसिफोरखौ गारिफ्राव थाङोबा होथिलायनानै बुलायनाय, दाबा दाबि जालायनाय, नांलायनाय, डिबेटिं खालामलायनाय, गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनाय, बै जिनिसफ्रा मानो बिसायख'थिनि समायाव जायो, मानो जोङो नुनो मोनो? जाम्बा नामा बिसोरो? नोंसोरनि लिडारफ्रानो जायफोरा नोंसोर नांलायदों, जाय लिडारखौ लानानै नोंथांमोना नांलायदों, जाय पार्टिखौ नोंथांमोना लानानै नोंथांमोना नांलायदों, गामिफ्राव बुलायनो नागिरदों, सेखा रुवा लादों, हाथियार लानानै होसोलायदों, बुलायदों, बै मानसिफोरखौ बुंनो नागिरदों, बै मानसिफ्रा मानो जाम्बा? नोंसोरनि लिडारफ्रानो जेबो पार्टि पुर्टाजों लोब्बा गैया। गाबोन समफोरनो दिनै बिजेपि, गाबोन इउपिपिएल, गाबोन इउपिपिएल समफोरनो बिपिएफ थांलायनो हायोबा, नोंसोर मानो पार्टिखौ लानानै दाङाबाजि खालामनानै, डिबेट खालामलायनानै, मानो गामिफ्राव फिसा फिला मिटिं खालामनानै रायजोजों रायजो मानो नांलायनाय, खमलायनाय, डिबेटिं, दाबा दाबि होख्रावलायनाय जायो? मानो खोमा बुसिलायनाय, बबेयावबा बुलायनाय, माबा माबि खालामलायनाय, बिदि मानो जायो? सोरनिबा गारि बुख्रुबलाबायनाय हरनाय लिडारफोरनि मानो बिदि जायो? मानो सोलोङा जों लिडारफोरनिफ्राय? लिडारफ्रानो फ्लेक्सिबोलबा रायजोफ्रा मानो फ्लेक्सिबोल जानो हाया? लिडारफ्रा दिनै बिपिएफआव हाबोबा, बिपिएफनि बिराद मोजां मोजां बाथ्रा बुंना नोंखौ कनभिन्स खालामगोन, नोंखौ बुरखायगोन। बे जुदि इउपिपिएलनि लिडारबा, बे गाबोन समनिया एखे गामियाव फैनानै बियो इउपिपिएलनि मोजां मोजां बाथ्रा बुंगोन, नोंखौ कनभिन्स खालामनो नाजागोन। सोरनिबा नेगेटिभ बाथ्रा बुंनो हागौ बियो। जि पार्टिनि मानसि फैया मानो, बे गावनि पार्टिनि मोजांखौ बुंनानै गुबुन पार्टिनि गाज्रि बुंनो हागौ बियो। खिन्थु रायजोफ्रा मानो बुजिया? बे लिडारफ्रा एखेजोब। जाय लिडारफ्रा मोननै मोनथाम अपिनियन लाना फैनानै, मोनसे पार्टिनिफ्राय गुबुन मोनसे अपिनियन, आरो गुबुन मोनसे पार्टिनिफ्राय फैना गुबुन मोनसे अपिनियन, मोनसे गामियावनो होफैगोन, बै गुबुन गुबुन पार्टिनि गुबुन गुबुन अपिनियन होग्रा लिडारफ्रानो गोसो जायोबा गोरोबलायनानै मोनसे पार्टिनि खामानि मावनो हालायो, बुलायनाय सुलायनाय जेबो जाया बिसोरनि गेजेराव। होमबा बै रायजोफ्रा मानो जाम्बा जायो? बे बाथ्राखौ आं सिगां बुंबाय थादों आरो आं बुंबाय थागोन। ओंखायनो मानसिफ्रा सोलों, रायजोफ्रा सोलों। नोंथांनि लिडारा हय होनबानो, माबा मोनसे बाथ्रा बुंबानो हय हय, नोंथांनि लिडारा उमुक बुंबानो हय हय होननानै खिथु खाफाबाय थानो नाङा। एसे सानना नाय, ब्रेन दं। लिडारा माबा मोनसे बुंबानो लिडारखौनो बिराद गोसो गोरबोजों, बिराद डेडिकेटेड नोङो माइन्डजों फल' खालामनानै खाना जानो नाङा। लिडारा माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लांनोबो हागौ बियो। लिडारा जै गोरोन्थि बुंफ्लांबाय, नों बेखौनो ब्लाइन्डलि एबा खाना जानानै नोङो फोथायसोनानै गुबुनखौ गाज्रि साननो नाङा। लिडारफ्रा बिदिनोखा।
लिडारफोरनि बाथ्रायाबो 100% थार जागोन बिदि नङा माखोबा बिसोरो गावसोरनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय गावनि माने आत्मसार्थनि थाखाय बिसोरो माबा मोनसे नङै बाथ्राखौ नंगौ बुंनाय गोदै बाथ्रा नङा पलिटिक्सआव बेनिखायनो अरायबो सांग्रां जा नोंथाङा पलिटिक्सनि जुदि मेम्बारब्ला माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि मेम्बारब्ला नोंथांनि लिडारनि फंफ्रोमबो बाथ्राया कारेक्ट जागोन बिदि नङा नोंथांनि लिडाराबो माबा मोनसे पलिटिकेल सार्थनि थाखाय गावनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय माखौबा नङै बाथ्राखौ नंगौ बुंनो हागौ बियो नोंथांनि पार्टिखौ फोथांना लाखिबाय थानो थाखाय पार्टिखौ मोजां दिगजों दैदेनलांबाय थानो थाखाय बा पार्टिखौ मोनफ्रोमबो टार्मावनो माने रुलिं पार्टि लाखिबाय थानो थाखाय बियो फिसा फिला माखासे बाथ्राफोरखौ नंखायखौनो नंगौ बुंनानै रायजोफोरखौ कनफ्लिक्ट दाङाबाजि खालाम होनाया बारा गिदिर बाथ्रा नङा बेनिखायनो एसे सान गोथौयै सान पलिटिक्सनि थाखाय रावबो रायजो राजाफ्रा कमन पिपलफ्रा गामिफ्राव फिसा फिला मिटिं खालामलायनानै होसोलायनाय खोमा बुसिलायनाय खर' बुखावलायनाय सोरनिबा गारिखौ बेंथेनानै गारिखौ बुख्रुबना हरनाय अर सावनानै होनाय बै रोखोमनि खामानिफोरखौ जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनफ्राव रावबो खालामा मानोना नोंथांमोननि लिडारफ्राबो फिक्स नङा बिसोरनि माइनाबो फ्लेक्सिबल होमबा नोङो बै लिडारनि फल'वार जानानै नोंनि लिडारानो फ्लेक्सिबल जेरै बेरै थानो हायो बे जायखिजाया पार्टियाव बारस्लाय बुस्लाय खालामनो हायो बियो बाथ्राफोरानो ओजों जायोबा नोङो बि लिडारनि फल'वार जानानै नों माने एसेबां रिजिड नों माने एसेबां अख्रा नों माने एसेबां माने माइन्डखौ गोरा खालामनानै लायो एसे फ्लेक्सिबल जानो नाजा बुजिबाय दा